खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बाक्सा जिल्ला सालबारिनि केशव नगरनि सिजौ एकाडेमि सोलोंसालिया सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिजों लोगोसे फरायसालि सप्तानि बान्था राननाय हाबाफारि लादों। गुबुन बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय केशव नगरनि सिजौ एकाडेमि सोलोंसालिया 2024 इं मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे फरायसालि सप्तानि बान्था राननाय हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिक्रम बसुमतारी आरो सिजौसा बोसोरारि खुगा लाइसि 17थि बिसानखौ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै बेखेवनानै होयो। 22 नं खख्लाबारि बियाबनि बारग' MCLA अनिप चन्द्र बसुमतारीया आरो बिथांमोननि अनगायैबो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो गुबुन बियाब बाथौ गौथुमनि दैदेनगिरि ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोना। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया फुंबिलि समनि फरायसालिनि फिरफिरा बिरहोनाय आरो आरज मेथाइ रोजाबनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जागायनानै गेवलां मेलनि हाबाफारियाबो गाहामैनो जालांनायखौ नुनो मोननाय जायो। बे बोसोरनि रिजाल्ट रिपर्ट बायदियै सिजौ एकाडेमि सोलोंसालिनि फरायसाफोरनि गेजेराव गासै सा 30 फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बेनिनो सासे फरायसाया डिस्टिंसन, सा 13 फरायसाया स्टार आरो गासै सा 12 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों होननानै सिजौ एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि नीलाम्बर रामसियारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। गिबियावनो नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनाय जासिग्रोबाय। दानि समाव बर' बिजों बा आसामिस बिजों बा इंराजि बिजों बेफोरबायदि सोदोबफ्रा आंनि बायदिब्ला आंनि सानस्रियाव एसेबां माने बेसेन दं होननानै आं सानाखै। मानोना दिनै बड' एबा बड' मिडियामा जोंहा 8 सिडुलाव हाबनाय मोनसे इन्डियान लेंगुवेज एबा भारतारि मोनसे गनायथि मोननाय राव आरो बे रावनिनो जोंनि बिजों जाय बिजोङा दिनैहाय 1963 मायथाइनिफ्राय गायसंजानानै आथिखालाव 2003 मायथाइयाव जोंहा माने भारतनि गनायथि मोननाय बे राव हिसाबै जों मोननो हादों आरो बिजोङा 1963 मायथाइयाव जिथु गायसंजानायनिफ्राय फारियै जेरैबायदि दावगादों आथिखालाव जों नुबाय जे बर' बिजोंजों फरायनानै जाफुंसार जानाय फरायसानि अनजिमाया गोबां बांबाय आरो जोङो आथिखालाव मोननो हाबाय जे बर' बिजों फरायनानैनो दिनै जेरैबायदि दावगादों जेरैबायदि जोङो मोजां फरायसा माने मोननो हादों आरो बे फरायसाफ्रा दिनै भारत नाङैनो आसामनि खोथाल' नंला बे APSCनि खोथाल' नंला बे UPSC आनजाद बायदियाव दिनैहाय कम्पिट खालामनानै जाफुंसार जानाय बेफोरबायदि फरायसा जोंनि गेजेराव दंसै आरो बेखायनो दा मिडियामखौ लानानै खोब दान्थे बिदान्थे बारा बुंबाय थानायनि जुक्ति दं होननानै आं सानाखै। बर' मिडियाम फरायनानैबो दिनैहाय APSC UPSC लिरनानै साक्सेस जानाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय गोबां फरायसा एबा बर' फरायसा आथिखालाव जोंनि गेजेराव दंसै। दा बेखायनो जे बड' मिडियामखौ लायोब्लानो जे जों कम्पिटिटिभ एग्जामाव माने बाहागो लानो हाया एबा जाफुंसार जानो हाया बेफोरबायदि मेन्टेलिटिया आसलते दानि बे दावगानाय समाव एबा आथिखालनि बे समाव एसेबां माने बेसेन दं होननानै आं साना। आथिखालाव जोङो नुनो मोनदों जे गोबां बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोरा थैनानै थांनाय बे बिथिङाव बेखौ रैखाथि होनांगौनि फोरमायबा नोंथांनि बायदिब्ला मा जागोन? आच्छा, आथिखालाव बर' बिजों बे जोबलांनायनि जि नुथाय बे नुथाया जाहोना गोबां दङ, मोनसेल' बिथिंखौ जों बुंनो हाया। बबेखानि फरायसाफोरनि खमायलांनाय एबा एसेल' जालांनाया मोनसे गुबै जाहोना नैबेबो जे जोंनि जि बर' बिजोंनि फरायसालिफोर बे फरायसालिफोराव जायफोर फोरोंगिरिफ्रा मास्टार खामानि मावदोंमोन एबा फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन दिनै गोबां फोरोंगिरिफ्रानो रिटायार जालांबाय एबा आजिरा मोनबाय। बैसो जाना बिथांमोना रिटायार जानायनि उनाव गोदानै थिसनथाइ सोरखारा होनो हायाखै, गोबां फरायसालियाव होनो हायाखै। मानोना आथिखालनि सासे माने फोरोंगिरि जानो गोनां जायोब्लाथाय दानि समाव
गोबां खान्थि एबा गोबां माने मा आनजाद पास जानायनि उनावसो थिसनथाइ एबा एपइन्टमेन्टखौ मोननाय जायो जेरै सासे माने एलपि स्कुलनि मास्टार जानो गोनां जायोब्लाथाय मिनिमामब्लाबो खमैब्लाबो बे हाई सेकेन्डारि पास जानांगोन बिए पास जानांगोन बा सोरबा एमए पास जायोब्लाबो जानाय नङा बेनो नांगोन मा डिएलएड एग्जाम आरो बे डिएलएड पास जायोब्लासो बेयो माने मा मोनगोन जे टेट एग्जाम बे टिचार एलिजिबिलिटि टेस्ट बे टेस्टखौ बे होनो नांगोन आरो बेयाव पास जायोब्लासो माने मास्टारनि थाखाय बेयो एलिजिबल जागोन दा बेखायनो बै खान्थिफोरखौ बारनो गोनांब्ला सोरखाराबो गोसो थानांगोन आरो जोंनि जा जेसेबांखिनि दा लाइमोनफोर दं रोंगौथि गोनां लाइमोनफोर बिथांमोनाबो नाजानांगोन आरो जों सोरखारखौ नारसिननो नांगोन दिनै फरायसालियाव जुदि फोरोंगिरियानो गैयाब्ला नांगौ बादियै अब्लानिया दिनै गार्जेनफ्रा फरायसाफोरखौ माबोरैहाय मुं थिसन्नो सासे फोरोंगिरियानो जुदि से क्लासनिफ्राय एबा थाखो सेनिफ्राय थाखो बाहालागै जुदि क्लास खालामनांगौ जायोब्ला बेनि आयदाफारिया बे सासेल' सिंगल टिचारा हारसिं फोरोंगिरिया बेसेबां कभार खालामनो हानो जायनि जाहोनाव दिनै गार्जेनफ्राबो सानबाय जे सासेल' फोरोंगिरि थानाय एलपि स्कुलाव आंनि गथ'खौ हरनानै आङो बेखौ माने बिनि लाइफखौ अन्तत नोरजिया खालामनायनिख्रुइ आं हयथ' प्राइभेट स्कुलाव हरगोन प्राइभेट बड' मिडियामनि स्कुलाव हरगोन बे मेन्टेलिटिया माने गोबां गार्जेननियावनो दङ आरो सोरबा बायदिया साननो हायै खायसे सुबुंफ्रा सानगोन जे इंराजि बिजोंजों फरायब्लासो माने सासे गथ'आ जाफुंसार जानो हायो बेफोरबादि खायसे सानगोथे मेन्टेलिटिखौ लानानै सोरबा गार्जेनफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौ साना हसियानो थोंजोङै गुबुन गुबुन मिडियामाव हरनायखौबो जों नुयो नाथाय नैबेखौबो साननांगोन जोङो बर' राव रायदों जों सासे बर' सुबुं हिसाबै जोंनि राव आरो जोंनि जिथु सोलोंथाइ बिखान्थिखौ जों गोसारहोनांगोन गावबा गावनि गथ' गथायफोरखौबो जोङो बर' बिजोंनि फरायसालियाव हरनायजों लोगोसे जों बिथांमोनखौ साफा साफा सुबुं सम्पद हिसाबै दानो नांगोन बेखौ खालि जोंनि अर्गेनाइजेसन बा जोंनि फोरोंगिरि बिथांमोनाल' एडभाइस होनाय नङा जोंनि साननो हानाय गार्जेनफ्राबो बेखिनि सानस्रिखौ गोसोआव लाबोनो नांगोन आरो बेफोरबादि जुथायै जों जुदि खामानि मावोब्ला अब्लानिया जोङो बे सिंगल टिचार थानाय बड' मिडियामफ्राव जोङो नांगौ बायदियै फोरोंगिरि थिसननायनि थाखाय जों डिमान्ड खालामनो हागोन आरो जोङो गावबा गावनि गथ' गथायखौ जुदि बेफोरबादि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जुदि दैथायहरोब्ला अब्लानिया जोंनि फरायसाफोरनि बिबाङा बांगोन बिबां जुदि बाङोब्ला जों सोरखारखौ नारसिननो हागोन सोरखारखौ नारसिनोब्ला बाध्य जानानै बिथांमोना थिसनथाइखौ होनो गोनां जागोन आरो बेफोरबायदियै जोङो दावगालाङोब्ला जोंनि मिडियामखौ जोङो फोथांना लाखिनायाव थोजासे मदद जागोन होननानै आं सानो आरो इयुनाव जोंनि बड' मिडियामा माने गोग्गोमै सोलिफिनगोन आरो बड' मिडियामजों फरायहोनानै जों गावबा गावनि गथ' गथायखौ जों दिन्थिनो नांगोन एबा दिन्थिनो हागोन जे जों बड' मिडियामजों फरायनानै जोंनि गिदिर गिदिर जोंनि बे गथ'फ्राबो बड' बिजोंजों फरायनाय गथ'फ्राबो सोरबा IPS जादों सोरबा IAS जादों सोरबा SCS जादों आरो सोरबा साइन्टिस्ट जाहैनो हादों दा बेफोरबादि बिदिन्थिखौ जों लानो हागोन होननानै आं सानो बेयावनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलसिम आं खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय गासै जोंनियाव 2024 मायथाइयाव देग्लाय सा 30 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन बिनिनो सासे डिस्टिंसन मोननाय जायो 85.16 आरो सा 13 फरायसाफ्रा स्टार मोनो आरो गासै सा 12 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोनो दा बिथांमोनाबो एसे नाम्बारनि थाखाय सोरबा सोरबा डिस्टिंसन मोननो हायाखै आरो एसे नाम्बारनि थाखायनो थारमाने स्टारखौ मोननो हायाखै बेफोरबायदि फरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों फरायसाफ्रा माबायदि थुलुंगा मोनखावो होननानै नोंथाङा सानो बेथ' मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबा बेफोरबायदि बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों फरायसाफोरा थारमाने जोबोद थुलुंगानाय मोनो आरो मानोना बेबायदि मोजां नाम्बार लाखियोब्ला बेबायदि आनजादफोराव पास जायोब्ला बिसोरदि मोनसे बरायनाय मान मोनो बे मोनसे थुलुंगानाय आरो बिसोरो उनाव थारमाने गावसिनि नाजानाया थारमाने बांलांबाय थायो जाहाथे बिसोर आरो बेबायदि मानखौ मोनलांबाय थायो गोबां सुबुंफ्रानो बुङो बर' बिजोंजों फरायनानै मोजां आनजाद उथ्रिसारनो हाया होननानै बुङो दिनै नोंथांमोना बेखौ दिन्थिसारबाय मा बुङो बे कनसेप्टआथ' जोबोद रं कनसेप्ट मानो जों नुदों बर' मोनसे लेंगुवेजआ मोनसे बिजोङा गावनि थांखिखौ दानायाव बे होसोनायाव बे मोनसे बेरियार बा हेंथा जानो हाया मानो जों गोबां एग्जाम्पल बे जोंनि बे कक्लाबारि मौजायावनो जोङो गोबां एग्जाम्पल होनो हायो जेरै बर' मिडियामजों फरायनानै MBBS जाबाय बा IAS अफिसार जाबाय IPS अफिसार जाबाय गोबां इन्जिनियार
बिदिखौ जों नुनो आरो बर' मिडियाम फरायनानैबो दा जोंनि ओनसोलावनो गोबां जों एग्जाम्पल होनो हायो। नोंथांमोन बायदिनो फरायसाफोरनि बिगोमा बिथांमोना गावनि गथ'खौ माबायदि सोलोंथाइ होनायाव हेफाजाब होनांगौ होननानै जोथोन लानांगौ होननानै नोंथांमोना फोरमायदों? बेथ' मोनसे मोजां कुइसन बियो जे सासे फरायसाया दावगानांगौब्ला मोनथाम खनाया थिग जाथारनांगोन। बेनो जाहैबाय फरायसानि बिगोमा, फरायसा आरो फोरोंगिरि बे मोनथाम खनाया थिग जायोब्लासो बे सासे फरायसाया थारमाने दावगालांनो हायो आरो दा फरायसाया मोजांबाल' जाया बिनि गार्जेनाबो थिग जानांगोन आरो फोरोंगिरियाथ' फोरोंगिरि थाखाबाय बेखिनि आरो दा बेबायदि मोनथाम खनाजों मोजाङै सोमोन्दो थायोब्ला सासे फरायसाया थारमाने साक्सेस जानायखौ जों नुनो हायो। सोरखारि फरायसालिफोरखौ रुजुना नायोब्ला नैबे प्राइभेट फरायसालिनि जि थासारि फोरोंनाय थासारि बा जायखिजाया बिथिंनि जि नुथाय बेनि सायाव मा डिफारेन्स नुयो? प्राइभेट स्कुल आरो सरकारि स्कुल बिनि पास जानाय जिथुनाखि डिफारेन्स बेखौ नायोबा जोङो एसे फारागखौ जों मोननो हायो। मानोना प्राइभेट स्कुलफोराव बे मेट्रिक आनजादाव फेलनि अनजिमायानो खमथार खिन्थु सरकारियावबो आथिखालाव पास जायो जाबाबो दानो साफा सानै फेल जायो। मानो होनोब्ला जे प्राइभेट स्कुलाव सासे फोरोंगिरिया माबा मोनसे नोङो गावनि मोनसे गभर्नमेन्ट जब मोनोब्लाथाय बेयाव थाङोब्लाबो लोगो लोगो बेवहाय बै फरायसालिनि बिगोमा बा डाइरेक्टर बायदिसिनाफोरा बिसोर बे फरायसालियाव फोरोंगिरिखौ थिसननाय जायो आरो खुनु माने फरायसाफ्रा खुनु माबा मोननायाव डिस्टार्ब मोननाय जाया। खिन्थु सरकारि स्कुलावथ' सासे फोरोंगिरिया रिटायार जायोब्ला बेयावथ' लोगो लोगो सोफिनाना बेयाव आरो गभर्नमेन्टनि नमसथै एडभार्टाइज होगोन आरो बेयाव माबा जागोन एपइन्टमेन्ट माबा होगोन बहुद लिंग्रि जायो। ओंखायनो थारमाने प्राइभेट स्कुलफोराव फोरोंगिरिफोरा बबेबा मोनसे सोरबा माबा उसुबिदायाव थाङोब्लाबो बेवहाय थारमाने जोङो फोरोंगिरिखौ लोगो लोगो सोना होफिननाय जायो आरो दा बेवहाय गुन गोनां सोलोंथाइखौ मोननाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।